खुलुमबाय बयनिसिमबो। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं। आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। जोबोद गोबाव जाबायमोन भिडिअ होयैया। दिनै आं मोनसे भिडिअ होनो सानदों। बोथोरजों गोरोबफ्लेनाय मोनसे खन्थाइ सुजुनानै दोननाय दङ, बेखौनो फरायनानै नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों। आसा खालामो नोंथांमोना जोबजासे नायलांगोन होननानै। खन्थाइनि मुं समा थारैनो बाबेनलांबाय। समा थारैनो बाबेनलांबाय। घड़िनि घन्टाया गाबो थिग थिग। माब्ला सान जायो माब्ला हर फैयो साननो हाला बेखौबो गथि गथि। आसिन दाना माब्लाबानो बाबेनलांबाय। बेजों लोगोसे थांफामारबाय कार्तिक दानाबो। सौफैलायबाय गोदान जिउ गोदान दान। जाय होफैयो बयनोबो गोजोन। जायखौ नुना गोजोनो संसारनि गासै माया बावलांजोबो। जों बरायो आघोन नों फैयोब्ला आबादारिनि जिउ गोजोनग्लायो। संसारनि बयनिख्रुइबो खुसिसिन जों मोनो। बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुसिगोन सनाथि गाबनि रेदें रेदें माइ बिदां। दिनैसो आखाय होनो मोनसिगोन सनाथि गाबनि माइ बिदां। खर'आव सि खावखाना आखाइयाव खासि लाना थिंख्लियाव दै लाना दिनैसो आखाय होनो मोनसिगोन सनाथि माइ गसा। नों फैबाय आघोन जोंनि आबादारि जिउआबो गोजोननि बारजों गोजोनग्लायबाय। दुंलोब दुंलोब मोननाय गोसोआव सुदेम बार बारबाय। अखाखौ अखा सानालासे सोरजिगिरिनि सान्थि साननानै सारअन्थाइ बारहुंखाखौ सोरजिगिरिनि महिमा होननानै सहायबोनाय बै खस्थ'नि फिथाइखौ मोनफुंगोननि मिजिङाव जों दिनै थिफ्लिंसे जिउखौ लानानै बेसेबांबा खुसि। बै खस्थ'नि फिथाइखौ मोनफुंगोननि मिजिङाव जों दिनै थिफ्लिंसे जिउखौ लानानै बेसेबांबा खुसि। खन्थाइया एसेनोसै। नोंथांमोना खन्थाइखौ बोरै मोनखो अन्नानै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरब्लानो जाबाय। जुदि मोजां मोनदों अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।